So hello guys, welcome back to my YouTube channel. So guys, दिनै आं जोंहा आब'खौ कार माने सालायनो फोरोंहैगोन आरोना कार बायनायनि जा ब्लग बेखौ आं माने आंनि YouTube चेनेलावनो होदों, नोंथांमोना नायनो हागोन। बे कारखौ दिनै सोलोंगोन आरोना। वेल दायो आं बिसोर न'आव थांगासिनो दङ एन्ड जोंहा नैबेनो दोनदों कारखौ। थ' दायो आं आयंमोनाव थांगासिनो दङ। स' गाइस नै थांगासिनो दङ आं बिसोर न'आव मोनहैथारसिगोन। वेल मालाबा समाव थाबायनांगौमोन ना, बेखायनो दिनै थाबायदों आरोना गाइस। So guys, आब'आव नै दुब सावग्रोनो नागिरदों माने लाइफआव बियो फार्स्ट टाइम दिनै गारि सोलोंगोन आरोना। नोंथांमोननो खिन्थानो बिथाङा बाइकबो सालायो आरोना, जों आयं बोरायनि बाइकखौ। थ' बैथिं बाजैया नायहरगासिनो दङ जोंखौ। थ' गाइस नै गारिया बेनो, नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ जायफोर आंनि ब्लगखौ नायदों। थ' बेनो नै आब'आ माने बिथाङा बिराद फोथायो आरोना इसोरखौ। सुरज थिं हेल' होनलाय, सुरज हेल' होनलाय ओरै। औ हेल'। नै आनैया दिनै गारि सोलोङोनो। औ औ नों गाखोगोन ना गाखोआ? गाखोगोन न'? गाखोनांगौलै। थ' गाइस गारि सोलोंजेनबाथ' फिल्डआवसो सोलों नालाय, थ' फिल्डआवसो थांग्रोगोन आरोना। फिल्डनिफ्रायसो लासै रोंलाङो नङा होमबा, फिल्डआव सालायग्रोनांगौ। गोदान थाला। So guys, बै फिल्डआवनो सोलोंहैगोन, बै फिल्डआव बै फिल्डआव। Suresh, hello होननानै। माथो बिदि जानांगौ। आंनाव जों फोरोंनो हाथारा सफैबाय दा नावसो। मेंबायना। बहाबासो थांना फैदों। आथिङा गाब्रेना अबेखौ? एक्सिलेटरखौ ब्रा, जेरै नोङो बियो ब्रेक, बियो सरि बे क्लाच, CBA क्लाच ब्रेक एक्सेलारेशन, बे मोनथामा। अबेखौ गानांगौ ओमफ्राय? नों जेरै बाइक सालायबा माबाजों एक्सिलेटरजों ओमफ्राय क्लाचजों मिलायनानै माबाया होमबा? मायो? क्लाच बोख्लायनाया इगनिसन अन खालामबा जायाबा, इगनिसन अन खालामगोन। इगनिसन अन खालाम। यस एबार जासिगोन क्लाच बोख्लायनाया, बोख्लायदो। नोंनिखौ बोख्लायना लाब्रा, नोंना सिगांनासो। यस यस यस। ओमफ्राय अबेखौबा गानांगौ नामा? क्लाचखौ गाजोब। क्लाचखौ फुरा गाजोब। ओमफ्राय बे क्लाचखौ लासै हगार, बिदि ओरै जाम्पिं खालामोना आरोना, लासै हगार। दे मोजां मोजां दसे थाहो। यस। एबार क्लाचखौ गाबाय था, बेखौ हगारथारना हो, हगारथारना। ओमफ्राय बेखौ फार्स्ट गियाराव लांदो। यस नों एक्सिलेटरखौ गाथ'नानो, बे क्लाचखौनो लासै लासै हगारबाय था। आङो बेखौ हेन्ड ब्रेक होनो नङा होमबा, अलवेज माने लग खालामना दोनबाय था। नों दा सालायसिगोन नालाय, दायो बेखौ फ्रि खालामदो। देलाय हेन्ड ब्रेक, बेखौ सेरना फार्स्टआव, नों बोखोल'लाय। बोखो बे माबा थाबाय, बे मा हेन्ड ब्रेक जाबाय बियो। ओमफ्राय जुदि हेन्ड ब्रेकखौ माने नोङो फ्रि खालामबा गारिखौ फ्रि जाबाय एबार सालायदो गारिखौ बोखोबा लक जाबाय बे गारिया दा एक्चुअली माबाखौ क्लाचखौ लासै हगारदो
लासै हगार लासै स्मुथलि दे हगारबाय था गारिया खारबाय गारियालाय दे हगारजोब एसे लासै हगारजोब ओमफ्राय एक्सिलेटरखौ इसे लासै गानाङो इसे बैलाय एक्सिलेटर लासै गानाङो इसे लासै ओइ र' ओइलाय गारिया खारबाय दा ओइलाय पारफेक्ट स्टारिंआ ओरैजाय ओइलाय ओरै लांदो ओरै फिदिं सिदा लानो थाखाय बिराद फिदिंथारनांगौ नङाब्रा बांद्राय फिदिंनांला नों जेसेबांखिनि नांगौ बेसेबांखौ फिदिंदो ओइ र' बांद्राय एक्सिलेटरखौ लासै एकदम स्मुथ गार ना अके पारफेक्ट दे लासै फिदिंबाय थादो नोंनि गोसो बायदि लांदे दा फार्स्ट टाइम ना थ' सेकेन्ड थार्ड टाइमावसो गाबाय थानांगौ क्लासखौ क्लासखौ गाबाय थानांगौ स' गाइस आं लोमजादों थ' आंनि गुजुनायखौ इगनर खालाम ओरैबो गिदिंनो हायो गिदिंबाय था नोंनि गोसो बायदि पारफेक्ट नों लाइफआव दिनैसो फार्स्ट टाइम सालायबोदो येस एक्सिलेटर गाबानो गोसो जायोना जेसां एक्सिलेटर गागोन एसां गोसोम खारगोन आरो ना रले आनै आं गारि सोलोंदोंना आनै सना औ दे जेरै जों स्कुटिखौ साबानो ओरै माबाबानो खारो बाइकआबो जेरै एक्सिलेटर ओमफ्राय क्लाच बे मोननै मिलायनांगौ आरो ना फार्स्ट हगारजेननायाव अके गाइस दायो नै आब'आ सालायगासिनो दङ थ' गाइस मेथाइखौबो दसे थाना दामगोन एसे सोलोंना लानो मोसौ खुन्थिया माबा बोरमा खुन्थियाखौ नाय आरो ना बोरमा खुन्थियाव टायारखौ लागायना माने एसे गोफाद जायोना बियो थ' गाइस नै गारिया खारगासिनो दं आब'आ राउन्ड फिदिंगासिनो दं आरो ना थ' आं दा बाहेरायाव थानोबो हाया आब'खौ फोरोंबाय थानांगौ जागौ बाहेरानिफ्राय थ्रुद लानोबो दायो आङो बाहेरायाव थानोबो हाया आं सिङावनो थाफाबाय थानांगोन आब'जों थ' नायलांबाय दा गाइस भिडिअखौ नोंथांमोना सुरज नायावलाय न'आव थांनो लुगैबा र'ब्रा आनैया गारि सोलोंदों ना दसे थानानै थांगोन ना जागोन ना जाया दा मेथाइ जागोन ना आनैया सालायनो रोंहांबाय ना औ हेल' गाइस होनलाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम होनना बुंलाय औ पारफेक्ट एन्ड लाइक खालाम शेयार खालाम औ पारफेक्ट ओरै बाय होदो जायाखै क्लासआ गाजोबनाय जायाबा गेरा थाङा औ जायाखै ओरैलाबो ओमफ्राय नाखोदो पारफेक्ट हगारदो एबार क्लासखौ हगारग्रोदो ओमफ्राय एक्सिलेटरखौ लासै पुश खालामदो येस पारफेक्ट नैबेबो डिस्टार्ब खालामदों खोमालै नोंखौ एसे बैथिंनि साइडखौ नायहरना दिगदार जायाखै आदसा आंथ' नांथारलै बे बुस्थुखौ आन्दायनायसो मोनदों आङो बिथिंनिखौथ' हायो गावनि साइडनिखौ बाट ओरैजायनिखौ माबाया जाजमेन्ट खालामनाया एसे प्रब्लेम जायो आरो ना थ' बेखौ बिथिंखौ खालाम आरो ना समान खालाम आरो ना बांद्राय बिथिंल' खालाम ना समान खालाम नुवा मोनदों नामा नोंलाय नुदो दा अके थ' गाइस बैसागु मेथाइजों गारिखौ सोलोंगासिनो दं आब' आंहा गुजुनाय जागासिनो दं गाइस थ' बेखौ इगनर खालाम आरो नोंथांमोना स' गाइस आंबो ड्राइभिंखौ फार्स्ट रोङाखैमोन थ' आङो टाटाटियाव लादों आरो ना ड्राइभिंखौ 3 मान्थनि ड्राइभिं कर्स लादों आङो टाटाटियाव थ' बेहाय जोङो नेन' गंसे ओमफ्राय बै पुलिस ट्राक थायोना गंसे 4x4आ थ' नै सरि 4x2 ट्राकआ पुलिस ट्राकआ बेखौ सालायनो मोनदों आरो ना जोङो थ' ट्राक सालायबाथाय माने एकदम राजा बायदि फिल मोनखायोमोन आरो ना माने गासिखौबो नुहुरजोबखायोमोन ना थ' ओमफ्राय एकदम माने राजा बायदि फिल मोनखायोमोन आरो ना बाट जेदिनखालि नेन' सालायनायनि दिनमोन ओइदिनखालि माने ओरैबायदि गाव माने नुवा मोनथारनायमोन आरो ना नेन' सालायजेननायाव बाट वागनाराव बिदि प्रब्लेम जाया मानो होनबा वागनारनि जा सिगांनि हाइट बियो थिग थाक आरो ना जिरायनायनि जा पजिसन बेबो थिगानो थ' सिगांनिखौ प्राय मोजांखौ नुयो आरो ना बाट फार्स्ट वान गियार यस लासै हगार लासै गालाबायना आरो जेखौबो लासै हगार एन्ड एलाइनमेन्टआव ओरैजाय अके एलाइनमेन्टआव फज' सरि एलाइनमेन्ट लिगाव फज' लिगाव अके लिगाव जाबाय ओरैजाय एसे लिगाव ला यस लिगाव एसे ओरैजाय लिगाव जायाखै लिगाव ओरै फैबाव ओरै एसे ओरैबाव
Oh, oरै जालांदो एसे नङा लिगाव जनायखौसो नायदों आरो ना गाइस ड्राइभिंआथ' आब'ना दिनै सानसेना जोबथ'बाय बा दायो एसे बेरायनो नागिरदों आरो ना जायगा दावसेल' गिदिंबाय थानानै बरिं नाङो ना थ' बेखायनो माने फाखोसे गिदिंहैनोसै आरो ना आलिसा जानानै आइथांजार जानानै ओरै ओंखारबोनोसै ओमफ्राय डाइरेक्ट न'आव हाबखानोसै आरो ना जोब्बाय दिनैनि सानसेनि yes guys दिनै सानसेनि जा माने ड्राइभिं सोलोंनाय बेयो जोब्बाय आरो ना आयंआबो दसे सोलोंफैबाय एन्ड आब'आ एसे बांसिन बुरजा मोनबाय आरो ना आयंआ दसे सोलोंबाय स' गाइस दिनैनि ब्लगखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय एन्ड टाटा बाय बाय